नों जुदि गावखौनो गोख्रोङै फोथायो, गावनि खामानिनि सायाव गोसो गोरबोजों मुखुब जानानै थायो, गसाइयाबो नोंखौ हेफाजाब होगोन। नोंनि देरहागोना अरायबो सैथोखा। संसारनि मानसि दुमसिया जेखियानो बुङा मानो, नोंखौ जेसेबांनो गाज्रि नोजोरजों नायाखै मानो, नों अरायबो देरहागोन। नोंसोरनो मोनसे सल'बाथा खिन्थानि। दंफां लाइफां औवा बारिजों बुंफबनाय ग्रोम ग्रोम गामि मोनसेयाव सासे हानि दो दाग्रा मानसि दङमोन। बिनि मुङा हरिमोन। गामियाव थानाय माखासे दो दाग्राफोरनिख्रुइ हरिया एसे आलादामोन। बियो सिरियै थानानै मोजां मोनग्रा सासे मानसिमोन। गावनि खामानियाव मुखुब थानानै बियो सोरगिदिं बुहुमखौनो बावगारलायलाङोमोन। गुबुनफोरनि रुजुनायाव बियो गावखौनो एसे आलादा खामानि मावनानै मोजां मोनग्रामोन। हरिया हानि गराय बानायनानै जोबोद मोजां मोनोमोन। जिउनिफ्राय गोबांसिन समखौनो हरिया गरायनि मेगन, गन्थं, आथिं बायदिसिनाखौ देलाय देलायनो सम हगारनो मोजां मोनोमोन। बेखौनो नुनानै गामिनि मानसिफोरा हरिखौ मिनिसो गारोमोन, लाजि फोनांसो गारोमोन। गराय, हानि गराय, जाम्बा मानसि, बेखौलाय सोर बायनो? नोंनि हानि गराया खारनो हागोनसै, नों बेयावनो गाखोनानै सोरगोआव थांगोन नामा? बायदि बायदि राव बुंनानै हरिखौ लाजि फोनांसो गारोमोन। नाथाय हरिया सिरियै थानानै गावनि हानि गरायखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनायावल' मुखुब जानानै थायोमोन। बैफोरबायदि समाव हरिया गावनि बिबौआ बुंलांनाय मोनसे खोथाखौ गोसोखांबाय थायोमोन। खोथाया जाहैबाय, मोनफ्रोमबो खेला गेलेनायाव नायग्राफोराल' दावराव दावसि खालामो, गेलेग्राया नङा। सानसे साननै समा बिदिनो बाबेनलांबाय। सानसेखालिनि खोथा, गामियाव टाउन सोहोरनिफ्राय सासे मानसि फैदोंमोन। हाजों बानायनाय हरिनि गरायखौ नुनानै बियो जोबोद गोमोहाबनायसै। हरिखौ जेबो बुङालासेनो बै मानसिया टाउन फारसे गिदिंलांफिननायसै। साननैसो उनाव हरिनिसिम मोनसे खौरां फैनायसै। हरिखौ गावनि आखाइजों दानाय हानि गरायखौ लानानै मोनसे एगजिबिसनाव बाहागो लानो खाबु होनायसै। हरिया गोसो सिं सिं गिनायबो मोनदोंमोन, एखनब्ला एसे लाजिनाय बादिबो मोनदोंमोन। एगजिबिसनाव मानसिफोरा थांदों आरो फैदों। गासैनिबो नोजोरा हरिनि गरायनि सायाव गोग्लैनायसै। जोबोद मोजां जादों, जोबोद मोजां जादों, बेबायदि बुंनानै मानसिफोरा हरिखौ साबायखर होलांनायसै। साननैसोनि उनाव मोनसे कम्पानिनिफ्राय हरिनिसिम खौरां फैबाय। हरिनि हानि गरायखौ बै कम्पानिया बायनानै लानायसै आरो गिदिर गिदिर हाथाय बाजाराव फानहैनायसै। बेनिफ्राय हरिया थोजासे रां खामायनो हानायसै। जायफोर सुबुङा सानसे समाव हरिखौ लाजि फोनांदोंमोन, बै मानसिफोरा हरिखौ दिनै बाख्नायनो हमनायसै। सल'बाथाया जोंखौ मा फोरोंदों? नोंनि सिमांखौ जेब्ला सोरबाया जंखायो, गाज्रि होननानै गादबनो नागिरो, नों गोख्रोङै था। नोजोरखौ जेब्लाबो थि लाखि। गावनि सायाव गोख्रोङै फोथाय। अब्ला देरहानाया नोंनि आगानावनो थागोन। नों अरायसम देरहासार जानो हागोन। दिनै एसेनोसै।